Hello लोगोफोर, welcome to my YouTube channel. आङो भिडिअ हगारिया बिराद गोबाव जाबायमोन नै दिनैसो खालामलायबाय भिडिअ जोङो दिनै माने थियेटार नायनो थांनो नागिरदों आरो बे थियेटारनि मुङानो जाबाय airakhi थियेटार आरो बयबोथ' मिन्थिखागौ जानांगौ airakhi थियेटार खोनादों जानांगौ माने थियेटार नायनो थांनाय बाजिनो दिनैयो पाम्पुलि आब'खौ लोगो हमनानै फैनो नागिरदों आरो एक्ट्रिसआ पाम्पुलि नालाय बेयाव लोगो हमनानै फैनो नागिरदों बेनो एक्ट्रिसबो बेनो माबाबो नालाय बिगुमाबो नालाय ओमफ्राय लास्ट शट आरो दिनै हरथाम जासिगोन हरनै थांबाय ओमफ्रायो दिनै लास्ट शटआव लोगो हमनानै फैनोसै आरो एसे आब' पाम्पुलिखौ ओरैनोथ' थियेटाराव नुबाय दङ हरनैयावबो नायखादों ओमफ्रायो दिनै लास्ट शट बेयावबो नायगोन ओमफ्राय दिनैसो लोगो हमनानै फैथारसै आरो फेस टु फेस रायलायनानै फैनोसै एसे थ'दो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय दा देखायलांबाय थानोसै आङो नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय थुदो बिदिब्ला नै जा थियेटार नायनो थांगासिनो दायो थाबायगासिनो सोर सोर दङ मेडाम दङ लामाथिं खोमसि नालाय दसे जालायबाय नै थांगासिनो दङ नै जोंहा दङ नै नाहर नै हायगायसोन लाजिदों गथ'आ जों पाम्पुलिखौ नायनो थांगासिनो जों पाम्पुलिखौ दिनैसिम लोगो हमनाय जायाखै दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आरो ना लास्ट नाइटआवसो माने देखायनायखौ नुबाय थादों ओमफ्रायो लोगो हमथाराखै आरो दिनै लोगो हमथारसिगोन फाइनालि लोगो हमथारखानोसै आरो दिनै ना रायलांबाय थागोन आरो रायलायनो मिथिया खिन्थु होमबाबो जों गोसोबाबो रायलायहैगोन आरो दै रायलायहैथारगोन उनाव दसे उनाव लोगो मोनगोन नोंथांमोन रायलांबाय थादों दसे बायबाय दोनथ' दायो नङा होमबा हेलौ नंगौ नै मोनफैबाय जोंहा दासो नै मिथा पान जानो नागिरदों ओमफ्रायो दा लोगो मोनसै आरो दासो मोनफैदों लोगो हमहैनोसै दा नै आदा मैथा खावला फैबायानो जाहांबायानो मानसिफोरा मालाय दखानाव मानसि लागोन दासो फैदों माने एक्ट्रिसखौ लोगो हमहैनो नागिरदों ना airakhi थियेटार लाबोदों नोलोबारियाव बेयावनो आब' पाम्पुलि एक्ट्रिसखौ लोगो हमनो गोसो गुदुं जानानै जोङो लोगो हमफैनाय जादों ओमफ्रायो जोंनि जायगायाव नोलोबारियाव फैनानै आब'आ माबायदि मोनदों एसे फोरमायनानै होदो नोलोबारियाव फैनानै जों जोबोद मोजां मोनदों गोबां मानसि जादों दिनै जोंना लास्ट आसा खालामो दिनैबो मैया जेरैबायदि मानसि जादों दाखालि जेरैबायदि मानसि जादों निस्सय दिनैबो बिदिनो मानसि जागोन होननानै आं मिजिं खालामदों आरो अबयस्से जागोनबो जागोन औ आरो फैनानै गोबां बहुद मोजां मोनदों आरो जायगाखौ जों दिनै एसे बेरायदों रिसार्च खालामदों मोजां जायगाया औ आरो आगैना बिथराय ना बिथराय ब्लगाव बयबो रायजोफोरा साबस्क्राइब खालामनानै होदो लाइक खालामनानै होबानो जाबाय गोदान गथ' जौगाथों इउटुबा मोजां जालांथों बेनो आं कामना खालामो दिनैयो मा दङ बेखौ एसे खोन्थानानै जोंना दिनैनि नाटकआ जादों जोंब्लावनाय हाथफ्ला आरो नाटिकाया जादों हारिमु ओमफ्रायो दिनै आब'आ बुरै पार्ट लादों औ आंना गेटापा दिनै बुरि आंना रलाबो बुरिनि एकदम रांखिनि दाउ एकदम दाउ बिमा आब'खौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय आरो जोङो बिराद मोजां मोनदों हरथाम जासिगोन नालाय रेगुलार नायगासिनो जोङो सानफ्रामबो न'आ खाथियावनो ओमफ्राय नालाय लोगो हमनो सानबाबो लोगो हमनाय जायाखैमोन आरो ओमफ्राय दिनै लोगो हमथारबाय आरो लास्ट दिनै एकदम बिराद थाब फैबाय आरो जोङो लोगो हमनो होननानै दे बिदिब्ला नै मालायनि जोंना ब्लगा आब' पाम्पुलिखौ लोगो हमहैनो नागिरदों जोंहा लोगो हमना फैखांबाय आरो जाबाय दे लोगो हमना फैनानै मिथा पान जानो नागिरबाय लोगो हमना फैनानै मिथा पान जानोसै दहायनो जानो नागिरदोंमोन मिथा पानखौ ओमफ्रायो दासो जानो नागिरबाय जोंना मेडामा मिथा पान जानो नागिरदों आया मिउजिक आं खालामदोंमोन ना
नोलोबारि सेन्टारनि गासैबो रायजो राजामोन आं गासैनिसिमबो मोनाबिलिनि गोजोन हामलायनाय जासिहरबाय आदाया आंखौ सोंदों माने आं माब्लानिफ्राय कालसाराव ओंखारनाय जेनेबा बिदिनो हारिमु ओंखारनाय आं बुंनो थाङोबाथ' दायो थियाटार जगतआव आं देग्लाय बोसोराव फार्स्ट बेनिफ्राय आंहाथ' बिदि फिल्म गैया मिउजिक भिडिअ दं आरो गासै दायो मोन 9सो मिउजिक भिडिअ दं आं 2020निफ्राय ओंखारनाय जादों आरो हारिमुआव गोजोन्थों खुलुमबाय थेंक इउ फंबायनिसिमबो रोजा साबायखर बावबाय बे समाव नाथाय आं एसे गिनाय फैदों दा थांना रायजागोनसो नामाथाय माने गुन्दाखौ बावोब्ला एसे बाजैमोना गुन्दाखौसो बावदों गावबो गुन्दाखायनो गोसोनि साननायाबो गुन्दाखौ ना गावनाबो बिदिसो बुंगोन नामाथाय बुंनाङा दे आं मोगथाव गुन्दा नङाथ' जोबोर मोजांसो दे खुलुमबाय बिदिबा बयखौबो आखाइ खबजोबै र' फंबाय एक सेकेन्ड मोनसे आरो लादों थियेटार जगतआव हाबनायनि सिगां गोबां फिल्मावबो हाबनाय मानसि बर' फिल्म मोननैसो नाम बुं जायखौ रायजोफ्रा इउटुबाव सार्च खालामबा माइकेल बर' होननायखौ नुगोन मोननैसो बर' फिल्मजों एक्टिं खालामबोनाय इउटुबाव जायखौ सार्च खालामग्रा मोनो बर' फिल्म नाम नोंथाङा बुंनो गालां गोजोननाय थाबाय आं फिल्म बानायनायाथ' गान्जा फाग्ला बिर बिसम्बि आरो हायनामुलि 7 लास्ट दिसाव बेयावबो दङ मोनफ्रोमावबो गुन्दायानो गोजा मोजाङानो गैया एक्टरनियावबो एक्टरखौनो होआ खालि गुन्दाखौनो होयो नोंखौ आं दिनै जुलि खालामहैगोन आरो बै खराव थांनानै रेजिस्टार खालामगोन नों बायदि गुन्दानो आंनि आफाया जुलि होनानै माबोरै सानखो आं गुन्दा नाथाय आं गुन्दाब्लाबो आंनि आफा गुन्दा नङा नायनि नोंखौ बे अरनबारिनिफ्राय सोर रैखा खालामफैयो आं नोंनो जुलि जानो सिगां आं गावखौनो फोजोबना लागोन थेवब्लाबो नों बायदि सेंग्राजों आं जुलि जाया नों नङा नोंखौ आंसो फोजोबगोन खोनासं दिनै आं नोंखौ जुलि खालामगोन आरो बे जुलियाव बयबो गाजा गोमजायै रंजाफागोन नै फैबाय गाइसमोन गोजांनानै अबस्था गैला रायजोफोरा थख्रमजोब्बाय नै सासेया सिगाङाव नै लारि लारि फैगासिनो